नाथाय आं बेखौल' बुंनो सानदों जे जों मानो थाखाय फैदों। हयथ' सोरबाया सारप्राइजबो जानो हागौ। जों गोबाव समनिफ्रायनो जों इण्डियान सरकारजों बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जों जगाजग दंमोन। जोंनि लेङाइ आफादगिरि बाइस बिथाङाबो आंजों जों सानैजों जगाजग दंबाय थायोमोन। बे समाव जों मोनसे डिसिसन लादों जे जोंनि समाज आरो बर'नि थासारिया फिसानिफ्राय फिसा जालांगासिनो, माखासे दुंहाव बारहावा बारगासिनो। जोंनि थासारिफ्रा जोंनि जि मोननांगौ, जोंनि जिनाखि सोमावसारनाय हान्जाफोर, बे हान्जाफोरा थेर बेथेर जालांनो हमनायखौ जों नुबाय। जोंनि प्रेजेन्ट थासारिया जोंखौ थोनबाय जे जोंबो गोजोन परिबेस बा गोजोन इण्डियान सरकारजों सावरायनायनि समा जाबाय होननानै जों मोनसे गावखौनो सानखांनाय फैदों। जों दिनै मान होनो गोनां इण्डियान सरकारा जोंनि जि बर'नि जेनाखि गोलाव पेन्डिं डिमान्ड, जायखौ लानानै गोबां रोखोमनि आदबै सोमावसारबोदों। सोरबाया डेम'क्रेटिक हान्जायै, जेरै जों सेलायनि हान्जाजों जों सोमावसारबोदों। बेखौ दिनै थांनाय 27 जानुवारियाव दिनै इण्डियान सरकारा जोंनि गेजेरावहाय मोगथां महर होबाय। बेनो जोंनि रायजो राजानि हास्थायनाय आरो बेनो जोंनि समाजनि जिनाखि हास्थायनाय। बेखौ आं सानो, आं सासे दिनै बेखौ सुक्तिखारि हिसाबै जानो हागौ बेयो जाफुंबाय। आरो जों मोनसे कनक्रिट डिसिसनाव जों फैदों जे जों फैयाब्ला नारा नाथा जुजिनायनि गेजेरजों बर'आ माब्लाबाबो जोंनि जिनाखि दाबिनाय, जायखौ जों दाबिदों बेखौ मोना। बेनिखायनो जों गासै समाजफोरजों, समाजारि आफादफोरजों सावरायदों, दस्रा आफादफोरजों जों सोमावसारारि आफादफोरजों जों सावरायदों। बिथांमोना बुंदों फैदो सावरायदो, इण्डियान सरकारजों गोजोनै सावरायदो, फैदो, जों मोनसे समनि गेजेरावनो जोङो मोनसे मोजां फिथाइ थायहोनोसै। बे समाव इण्डियान सरकारजों जोङो प्रप'जेल होबाय, इण्डियान सरकारा मोजाङैनो ग्रिन सिगनेल होबाय। बिनि ग्रिन सिगनेल होनायनि जों मोननै मोनथाम थांखि जों हरदों जे इण्डियान सरकारखौ बुंदों जों थाङोब्ला एनडिपिआ जुदि थाङोब्ला जों मोगथां महर जों जोंनि जिनाखि दाबि बेखौ जों मोनथारनांगोन। आरो जों बुंदों जोंहा बे गोलाव बर'लेण्ड सोमावसारनायाव जोंहा गोबां मानसिफ्रा दिनै केस जाबाय, बेफोरखौ जोङो निमाहा होनांगोन होननानै जों बेखौ इण्डियान सरकारनि गेजेराव जों बेखौ बुंबोबाय थादों। दा खोथाया जाबाय माबोरै जोङो दा एकर्डखौथ' जों खालामबाय, खालामखांनायनि गेजेराव जों दा माबोरै इमप्लिमेन्ट खालामगोन। जों लुबैयो, जों खौसेथिनि गेजेरजोंनो जों आवगायलांनायखौ जों लुबैयो। गासै रायजो राजायानो दुखु खस्थ' मोनदों, रायजो राजायानो बुजादों, सोरबाया सिफुं बुजादों, सोरबाया सिंस्रि बायदों, सोरबा आथिं बायदों, सोरनिबा गुलिनि दागानो दाबो खाराखै, सोरबाया सिफुङाव दाबो जों सिफुंनि गुलियानो दाबो खाराखै दाखोनफोरानो। बेनिखायनो जों खावलायो, जों खौसेथियै जों जिनाखि एकर्ड लाबोबाय, जों जिनाखि गोरोबथा लाबोबाय, नैबे गोरोबथाखौ जोङो मोजाङै नों दा नागार आं दा नागार बयबो बेखौनो मदद खालामनानै जों माबोरैहाय नियार फिउचाराव उननि समफोराव जोङो माबोरै जोङो मावफुंलांगोन, दा खोथाया बेसो देरसिन जाबाय। बेनिखायनो जों खौसेथि जानांगोन, जों रायजो राजानिफ्राय मदद मोननांगोन। बेयाव बर' एकर्ड खालामदों, बर'निल' नङा, गासै जाथि अल कमिउनिटिस, गासै कमिउनिटिसनि थाखाय गासैयावबो सुबिदा मोनगोन आरो गासैबो बेंगलखौ मोनगोन। दिनै गोरोबथानि बिखय आं गुवारै बुंफोरनो सानाखै। बियो दिनैहाय मोनसे रंजानायनि सान, जाखिमोन दिनै मोगथां नुदों, बेयो मोनसे खुसिनि दिनाव, बे खुसिनि दिनाव आं नोंसोरजों मोनसे गोजोन खौरां लाबोनायनि गेजेरजों मोनसे नोंसोरजों हेल' हाय नुजानो थाखाय आं दिनैहाय फैदों। उनफोरनि बेलायाव जेनाखि खामानिफोर दङ, जेनाखि दफाफोर दङ, जों बेखौ रोखा रोखायै जों सावरायलांगोन। रायजो राजाया मदद होनांगोन, रायजो राजाया मदद होब्लासो जोंनि बे एकर्डआ ओंथि गोनां जागोन, नङाब्ला जों बेखौबो जों मावफुंलांनो हानाय नङा। बेनिखायनो जों दिनै खौसे जानायनि सम, जों ज' ज'यै जोङो मावलांगोन आरो जों जोंनि जेनाखि एकर्ड जों बेखौहाय मावफुंलांगोन। बेनिखायनो आं दिनै बे सुंद' थाखै जादों आरो बेनि थाखाय जोङो ज' ज'यै।